बेलाय हामबाय जों दिनै चिनी पार्टी आईपीएफटी एवं चिनी सहयोगी संगठन IWFT यूथ IPFT आतिशा तिप्राफान क्राक बदल इंडिजिनस मोटर वर्कर यूनियन बेबाक मिलुई कैसा वानसक कतर ने बिसिंगते प्रेस मीट खालायनानै थाङै दङ आबुंखा थांनाय 2 तारिख डिसेम्बर 2019 जों जंतर मंतर न्यू दिल्ली आजागाव प्रोटेस्ट रैली ते सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खालायगा स्पेशली चिनी पाँचटा डिमांड नतयै आ पाँचटा डिमांड नि बिसिंग दङ चिनी एडीसी एरिया जे 6 शेड्यूल बेसो मानमानि आबनो दाति दाति खालायै आलादा राज्य टिपारलेन घोषणा खालायनानै तै गेसा 2 नम्बर अंखा सिटीजनशिप एमेंडमेंट बिल ताबुक जेताखौ बार्निं इशुङै दङ एवं आबो पार्लियामेंट बिल कानानै थाङै दङ आबो जाते चिनी तिरप्राव अन्तत पक्षे चालु खालाययानि बागै बा चालु उंयानि बागै 3 नम्बर दङ एनआरसी नेशनल रजिस्टर ऑफ सिटीजनशिप आबो जाते सारा भारतनि संगे संगे चीन तिरप्राव दाति दाति खालायै चालु उंनानि बागै 4 नम्बर दङ चिनी रियां ताखुकताय बुखुकसं बर गोबांमा बिसिरमै सातक पितक मंगनि तंथाय थिति करै इंगै तंखा मिजोराम गवर्नमेंट हेकेबा तिरप्रा गवर्नमेंट बा सेंट्रल गवर्नमेंट केबो बंगनो प्रॉपर्ली केयरटेकर खालाया आबनो तै जों पार्टी आईपीएफ तिरक वानसुका बरकना चिनी तिरप्रावनो परमानेंट सेटलमेंट खालायनानै उंथं ताई बरंनि नांकुक माने जे रिहेबिलिटेशन द दुइनो बकनो खालायनानै उंथं आबनो तै जों तिरप्रा गवर्नमेंट मिजोराम गवर्नमेंट तै सेंट्रल गवर्नमेंट नबो रिक्वेस्टिंग लेटर सेकां बरहरका आबो दाति दाति खालाय बरक आबो प्रोसेस खालायनानै उंथं ते कैसा हंकाय चिनी कक बरक कक थाइनो सैनानि बागै गोबांमा बिसिरमै आंदोलन खालायबो ताकसुक द्वारा सल्यूशन उंलायाख चिनी 8 शेड्यूल कक बरक कक थाइनो खिचन्नानि बागै कक बरक ककनो खिचन्नानि बागै ताय आबो रोमान स्क्रिप्ट बायनो जनो सैनानि बागै अनुमति रिथुं आबो हाइकायजों पाँचटा डिमान्डते 2 तारिख डिसेम्बर 2019 जों जंतर मंतर 500 जनानि सैबो गोबां चिनी जत्त आईपीएफ तिनी सहयोगी संगठन सह मिलायाखै जों अ प्रोग्राम खालायफैखा फिर ताबुकते कैसा कखायाबोसे जों फाइनाय 9 तारिख डिसेम्बर 2019 जों सारा तिरप्रानि एडीसी एरियाव दिनै स्पेशली 12 घंटानि बागै फुं 6टा हइते सारिक 6टा जरा 12 घंटानि बागै जों बन डाकखा आजागा स्पेशली चिनी एडीसी एरिया नो दाति दाति खालायै टिपारलेन गठन खालायनानि बागै केंद्र सरकार इनिशिएटिव नाना अंथं ताई सिटीजनशिप एमेंडमेंट बिल जेटा खूब सम्भवत 9 की 10 तारिख नि बिसिङनो पार्लियामेंट बिल काथतक एवं आबो जाते तिरप्रानि बागै स्पेशल कन्सिडरेशन हेकेबा तिरप्राव आबो लागोता अंथं अ दुइटा इशुनति जों बसकां 9 तारिख डिसेम्बर 2019 पार्टी आईपीएफटी एवं चिनी सहयोगी संगठन तरफ थेके एडीसी एलाका तिरप्रानि जे एडीसी एलाका न जों 12 घंटानि बन डाकखा आ 12 घंटानि बननि फातार तंनाय रकंखा एम्बुलेंस नि गाड़ी ब्रक चली माननाय फायर सर्विस नि गाड़ी रक चली माननाय ताई पुलिस फोर्स मिलिटारी नि जे गाड़ी रक ब्रक चली माननाय अबनो करे मीडिया रक नि वेहिकल रक चली माननाय ताई दूध नि गाड़ी ब्रक चली माननाय कालीबारी रंगनि गाड़ी तै गथै लांमाने अबहाय गाड़ी रक चली माननाय अबनो करिबो बिथि दुकान रक फल दुकान रक आबरो खोला तंनाय 9 तारिख डिसेम्बर 2019 नि 12 घंटानि चिन आईपीएफ तिनि रिंजाक बन आबनो अंखा दिनै जों प्रेस मीट खालायमानि मूल विषय जों अ पाँचटा डिमांड नतयै जों स्पेशली प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर तै डोनार मिनिस्टर 4 जन मिनिस्टर नि थानो जों मेमोरेंडम सबमिट खालायगा एवं आबनो करे होम सेक्रेटरी स्पेशली जन रिंगै जों बाय 1 घंटा जों डिस्कशन खालायगा चिनि अ डिमांड रकनतयै एवं बरक जन आश्वास रेखा अबनो जों कन्सिडर खालायना थाङै दङ एवं स्पेशली अनेकटाइनो कन्सिडर खालायजाकनाय हाइफाना आबो जेहेतु बसकांगो कैबिनेट नि मैटर अफ दङ आजागा डिस्कशन खालायनाय स्पेशली होम सेक्रेटरी जन सिग्नल रेमानि के अबहाय चिनी डिपार्टमेंट आबनो तो बिनि व्यापारीरा अबहाय संपूर्ण हाई अथॉरिटी नि व्यापार आबो नायजाकनाय जों आजागा टेबो एड खालायका
हाई लेवल मॉनिटरी कमिटी नैजा खाजाकमानी आबोनि रिपोर्ट अति सत्तरनानि बागै बरक चाइटकलाय तंगो एवं बरक रनाय आकक बरक शाखा तै सेक्रेटारि बेकक सालायपुर जों त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल आबोनो तै चिन जे एम्पावरमेंट रक तंगमानि आबोनो तैबो सालायका एवं आबरक बेबाकनो अन्यान्य जे टेरिटोरियल काउन्सिल खालायजाखा आबो हायकिनो जोंनो पावार नाय आबो हायरक सालायका तै सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल आबोनो तै जखन कक सालायपुर आबोनो जों अकंनो खोनाबोखा आप्रुबो सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल हयतो चालुङै थांतनाय सारा भारतनि जत्त राज्यनि बागैनो किन्तु शिड्यूल एरिया 6 शिड्यूल एरिया तै इनर लाइन परमिट एरिया आबो हायजागारागो चालु खालायजागला आबन बागै जों साका 6 शिड्यूल एरिया चिनि TTADC तंगो हमपानो आजागावो इम्प्लीमेंटेशन उंया फानो जनरल एरिया हाबै जेमन आगरतला धर्मनगर कैलाश शहर जे जनरल एरिया तंगमानि आरो हापानो टोटल पपुलेशन चिनि परसेंटेज कमी खांगाय आबो जेसकेफान चिनि इफेक्ट उंगो आबन बागै जों चिन तिरप्राव जेसकेफानो अ बिल न चालु ताख्लायथों आबो हायनि जों रिक्वेस्ट खालामनानै परे बसावो ठीक आसे जों आबोनो ताम खालामन नायाना आबो हायनै सेक्रेटारि जों साका ताइ आबन यागुलो तै चिकेन मेकेन गोबां मा कग्रगनो सालायै जों जे दिल्ली अभियान ताकलाय थांमाने चिनि खूब फ्रुटफुल जों जे डिमांड दंनो तैयै थांका आ डिमांड दग बरक आश्वस्त खालायो जनो जों नायनाय किन्तु ताबुंनो रिनाय बा रिरिसनाय आकक साया हमपानो बंनि सिगनेल दंगो जों नायनाय बसक तामक खालायमा 9 तारिख बन अबन बागैनो जों मा खायका आबो जेहेतु होम सेक्रेटारि बायसे कक सालायो एवं आबो कैबिनेट जेहेतु बिल पास खालायना थांतानिवो जों खानागा 6 शिड्यूल एरिया इनर लाइन परमिट एरिया आबो हाय जागा सिमिचे अ इम्प्लीमेंटेशन उंया फियाबा चिने अ जागावो 6 शिड्यूल एरिया न करे जनरल एरिया कबां मन तंगो जनरल एरिया फनो कावै थांगा बा इम्प्लीमेंटेशन नु थांगाय चिने हामिया प्रभाव खालायनाय आबन बागै नट टिपारलैंड तो आबो तिनि नमाननो खनानो टिपारलैंड तो तिनि नंगानो खनानो नंगानो आबो हायके केबो कग्रिया बरबो कग्रि माया तबे जों नायनाय किन्तु आ नायनाय तो तिनि सुग जरा नायजगेगो हयरे सिनि अजे सिटिजनशिप एमेंडमेंट बिल तो अब तो रिसेंटली नबरक कारिनाय हिकाय खूब सम्भवत टिपारलैंड गसना से सिगां नंगै थानाय अब गाय चिनि इफेक्ट न खालायनाय आबन बागै जों जे सकेफानो चिनि सिटिजनशिप एमेंडमेंट बिल अबन फनो कासु ग्रानानि आबन बागैनो स्पेशली जों अबन दागो टिपारलैंड डिमांड तो चिनि मूल डिमांड तंगनायनो आबनि लगे कारण जे इशू बा बार्निंग जे इशू सिटिजनशिप एमेंडमेंट बिल अबन जों ऑल ओवर ऑफ तिरप्राव कासनानि नांगो हायके चिनि परसेंटेज पाइ थांनाय तिनि कना कमिटे पाइ थांनाय 6 शिड्यूल एरिया इम्प्लीमेंटेशन उंया हमपानो जनरल एरिया हाबै ताबो 37 लाख तिरप्राव तंगै दंगो पपुलेशन 2011 नि सेंसस रुकसावै 2021 नि सेंसस रुकसाखंका 45-50 लाख तंगै थांगांगाय चिनि टोटल पपुलेशन परसेंटेज कमी थांनाय कमी खांगाय चिनि जत्त जागानो कमी थांनाय जत्त रिजर्वेशन रक कमी थांनाय 2026 जखन डिलिमिटेशन नङानो आफुरतेबो कमी थांनाय आबन बागै जों जे सकेफानो अ सिटिजनशिप एमेंडमेंट बिल चिनि एडीसी एरिया सिमिया ऑल ओवर तिरप्रानो जों कासुनानि नांमान बागैनो जों बन्न दागो चिनि तिरप्रानि आलादा पार्टी रिजनल पार्टी बा एनजीओस तंगनाय रक हायकबा नेसु बरकनि नाहारमं बाय चिनि नाहारमं किसा फेरो तांगै फेर हमबा बरक टिपारलैंड सान्या हायके टिपारलैंड न बरक सपोर्ट खालाया हयतो बरक सीआईबी न सपोर्ट खालायो रिगार्डिंग सीआईबी न जों सपोर्ट खालायो बरक बखलायो शुद्ध एकमात्र सीआईबी न तै जुदि हिंगांगै ते एक दिन में सुख खामो किन्तु जों तो सीआईबी सिमिया जों तो टिपारलैंड एक नंबर हिंगाय दाती टिपारलैंड सनामै मारनाय चिनि एडीसी एरिया न 2 नंबर हिंगाय सिटिजनशिप एमेंडमेंट बिल कासनानि नांनाय जों बाय बंनि नाहारमुं तै डिमांड बो फेरमानि बागै बरकनि बन बरक खालायथों चिनि बन जों खालायनाय हयतो डेट आलादा आलादा उङैनो मानो बरक दाकक फुरनो जों दाकक ना हायगे जों दाकक फुरनो बरक दाकनो नांगान आबा हयतो कुनो ककरै जेहेतु इशू जत किसिन आलादा जों जुदि न 10 तारिखो नेशननि संगे संगे जों सपोर्ट खालायबन खाय ओनली फॉर सिटिजनशिप एमेंडमेंट बिल उंखामु किन्तु जों ता आबो बायसिमिनो मथांजागिया टिपारलैंड मान्याखै मथांजागियानि बागै टिपारलैंड स्पेशली चिन तंगमान बागै बरक हयतो चिनि बननि दिन तम हन्न बग आलादा आबन बागै चिनि नाहारमं टिपारलैंड सनामनानि दाती तै सिटिजनशिप एमेंडमेंट बिल न बकासनानि दाती आबन बागै न जों बरक दाता कक गया
जों दाखोगो 9 तारिखो चिनि अबन्न सक्सेस खायनान बागै 12 घन्टा INPT नाइदे BJP सेंट्रल गवर्नमेंट BJP त्रिपुरा गवर्नमेंट विथ अलायंस IPFT पार्टी चिनि थाने ताकबो क्लियरेंस करिखो एक्चुअली BJP आलादा राज्य न रया व्हेयरएस BJP रक आलादा राज्य रखा सेंट्रल गवर्नमेंट 2000 सानो चलुखा जों ताबुको क्लियरेंस के बरक साया ऑफिशियली जे जों BJP नरगन तिबलन रिया जों जे खनामानि बा नरक जरा खनामानि आबो जस्ट इच एन इंडिविजुअल खनागाना केबोनि व्यक्तिनि केबोनि उकनि उखना हाय केबा अजगानि BJP जदि आमति सावैना तंखांगाय जों तिबलन न तयै एक्चुअली तिरपानि BJP बा तिरपानि रूलिंग जे गवर्नमेंट बाय आसक बिसे कथन खलाइया जा सालायमा जों सेंट्रल न खलायो सेंट्रल गवर्नमेंट चिनि थाने क्लियर काट खाइचनो सावै रियाखो जों नंग तिबलन रिया आबहा रिथुं रियाथुं आबो बंगनि मैटर किंतु चिनि डिमांड खाइनानि नांगो जों तिबलन मा याखाइति मथांजा ग्ला आबो चिनि तिब्रा सरक साइमान गणतंत्र समाज आंदोलन न करै तैता मतंबा मानथाइ सकताय बानचिनानि जत्त किसु लामानो गणतांत्रिक मुभमेंट नि बिसिंतिनो जों मा खालायनाय जों नांगो तिबलन अदफाना मथांनानि बागै आबन बागै बरक जेसे क्रिया हमपनो जों आसुकनो चिरिखगै चिनि डिमांड आंदोलन खालायै तिख्लायनाय आबं खाचिनि नाहारमो